जोंनि नोजोराव बियो जोबोद माने जाफुंसारदों होननानै जों सानो। मानो होननानै बुङोब्ला थांनाय 9 अक्ट'बरनिफ्राय उदालगुरि जिल्लानि दैमाकुसि मिनि स्टेडियामाव जागायदोंमोन आरो बाक्सानि मुसलपुरनि बाथौफुरि गेलेग्रा फोथाराव, चिरांनि बिजनियाव आरो बे क'क्राझारनि KDSA एबा क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि गेलेग्रा फोथाराव बे गेलेनायखौ जों खुंबाय थादोंमोन। दा मोनब्रै जिल्लानि गंब्रै गेलेग्रा फोथारावबो जोंनि रायजो राजानि जि नुजाथिनाय एबा बे गेलेनायखौ नायनो फैनाय, बेखौ नुनानै जोङो जोबोद रंजानाय मोन्दों, खुसि मोन्दों। जोंहा फोथायनाय दङ जोंनि गेजेराव जोलुर एबा फुटबलखौ अनसायनाय आरो बिखौ हेफाजाब होनाय रायजो राजा गोबां ओंखारनानै दङ बा ओंखारबोदों। दा बे हिसाबै जों बुंनो हायो नैबे ISPL 2022 सिजन 1 बियो 100 जौखोन्दो जाफुंसारबाय होननानै आङो बुंगोन। आलासिया जोंहा गुबुन गुबुन अट'नमास काउन्सिलनिफ्राय मैया मोनावनो सफैबाय आरो अल इन्डिया फुटबल फेडारेसननि आफादगिरि कल्यान सुब्बे बिथाङाबो मैयानो सफैखाबाय। जोङो आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों हांख्रायदोंमोन, नाथाय बिथाङा एंगारनो हायै जाहोनाव बे हाबाफारियाव नुजानो फैनाय नंला। थेवब्लाबो आसाम फुटबल एस'सिएशननि आफादगिरि नब कुमार दले बिथाङा फैगोन आरो गोबां काउन्सिलनि चिफ डिपुटि चिफ बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। नायग्राफोरनि थाखायथ' जोङो बे क'क्राझारनि जि सायाव जानो गोनां बे फाइनाल गेम, बेनि थाखाय जोङो टेम्परारिलि जोङो गेलारि बानायनाय जादों। बेयाव बिथांमोना जिरायनानै नायनो हागोन आरो लोंनायनि थाखाय दैनि बेबस्था जोङो खालामनानै होनाय जादों। आरो नैबे गेलेग्रा फोथाराव जिहेथु खोब रोजा रोजा मानसि हयथ' थोजानाय नङाबो जानो हागौ। दा बेखायनो जोङो क'क्राझार सोहोराव माखासे थावनिफोराव जोङो स्क्रिन डिसप्ले खालामनायनि जोङो बेब'स्था खालामनाय जादों आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन साब डिभिजनाव जोङो दायो नाजागासिनो दङ डिसप्ले खालामनायनि। दासिम फाइनाल रिजाल्टआ जोंनियाव सफैथ'वाखै। बेयावथ' 20,000नि सायाव जागोन मानसिफ्रा, मानो होनना बुङोब्ला 9 जिल्लानि मानसिया फैगोन बाहाय। उदालगुरि, तामुलपुर, बाक्सा, चिरां आरो नै क'क्राझारनियाथ' थाखाबाय। बिसेसकय बिटिआरनि 9 जिल्लानि सुबुङा फैगोन। बेनि अनगायैबो जोंहा वेस्ट बेंगलनिफ्रायबो माखासे फैगासिनो दङ। जोंनियाव मेसेजआ मोनफैदों, धुबुरीनिफ्राय फैगोन बा बङाइगाव जिल्लानिफ्रायबो गोबां रायजो राजाफ्रा नायनो थाखाय फैनो थियारि जादों एबा फैगासिनो दङ। बे हिसाबै 20,000निबो सायाव बेयाव मानसि बा सुबुं थुबुर जागोनखौ जों मिजिंथिदों। এইটোৱে আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ যে আমাৰ 9 অক্টোবৰৰ পৰা আমাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ সৌজন্যত ISPL অৰ্থাৎ ইণ্টাৰ ছিক্সিডাৰ প্ৰিমিয়াৰ লীগ 2022 ছিজন 1 এই অনুষ্ঠিত হৈ আছে আৰু আজি আমাৰ সন্ধিয়া 6:15 হোৱাৰ লগে লগে আমাৰ ইয়াত ফাইনেল গেমখন আমি আৰম্ভ কৰিম আৰু ইয়াত যাতে সবে আহে আৰু ডিচিপ্লিন সহকাৰে সবে যাতে খেলখন উপভোগ কৰে, মই সেইটো আহ্বান কৰিছোঁ। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी रड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।